Semua gojosin नुदोंमोन ना Ticket Temple Ravangla. Beli lah bijing nggak kena kok. Tahu kita terane bapa sini bapa. Angker bisu kan dah biar nujar tu nunggas nurah naik cuna. Bisu kalau nasi nudungun. Sungguh hanggan. Bijing hari kak langsir. Mana le medom dong? Ticket kau tadi. Tiket mana bu? Counter. Mas mudah lagi ya? Hai, be muna yang cuma kalau nak kalah sana. Bukan. Sangat musang. Karlai bonus mo lain na. Ni ko hok sebelum ko. Dua. Ini ba? Oh bijeng habu. Kira bijeng na? Lalu bega. Saya proses selanan perjalanan bijeng namun siapa? Engkainto. Ini ni saya tu dia. Sudah boleh jeng ni jaga pun kena. Ang sirain nama apa tu kan? Ang sirain ni kan? Ang sirain ni biau. Sirainan kan? Foto kan? Pati gijita. Ore sang sone bijang aksang.
Sikkim बायदियाव बिदि दङ नङा Sikkim बायदियाव बेबायदि दंमोन दां मन्दिरा हिन्दु मन्दिर एफा मोजां हासुनो खालायबाय दा हासुगोन र' सानसेयाव देखा बसবে নাকি गोजौ दङ गोजौ थांजायो इलाय औ हामगोन ना हामाथाय नै हां हांथार माथो हामगोन ना हामा बेयाव थांनो नो इन्ट्रेस्ट गावसोरसो फुजा होयो खोमा एफा मोजां थांबा लैयो ना दाउ फुदुंग्रा गाइखेर लुबैयो ड्रनफोरजों खेबा बरिया नुगोन नङा जायगाखौ बिराद साफा मोजां हाबाफोर लानो मोनागौ बिदि मन्दिरावसो खिथुजों गिदिंबोबाय जों ओरै खिथुजों ओरै गिदिंलांसै बैथिंबो दङ आरो ओरै आद्रा हाबबावबायसो थांजायो बैजों फैजालाब्रा ओमफ्राय ओरै दंबावो नायगोन नायफिनगोन भिउखौथ' बिराद मोजां नुगोन गोजौआव फैथारबाय नालाय मा नायदों भगबाननि नाम लिरनाय दंमोन दरखं दरखङाव नैबे नाम लिरनाय दंजोबो ना आं बिदिखौ नायसनबावगोन जोंनिफ्राय बैखौसो औ बे बाबासिनि मुथिखौ नुबोदोंना गोजाननिफ्राय बे बाबासिनि खर'खौ नुबोदोंना दहाय गोजाननिफ्राय आरो बै बुद्ध मन्दिरा बिदिनो नुबोदों ओरैबायदि गोजौ फट' खेबाखै आं भिडिअसो खालामदों ना फट' खेबानो नांगालै फट' नांगा आजिखालि सार्च खालामबानो मोनखायो मन्दिरफोरखौबो ना awal lagi na बैजों हाबाखै बैजों साबसिन सिदानो बैजों हाबाखै लाजागौमोनथ' आरो जा मोजां मोजां बिबार गायोलै सयथियायो बिराद क्लिनखा जायगाया फैबाथाय थांनो बाखायो नै ओरैबायदि मोजां जायगायाव सफैबाय जोङो
गिदिंजोब्बाय मेंलायखायो नुयोथ' मोदोम फिसाफोरखौ आयै मासि मोजांसो थांनो मोनखायोना बेयाव थांनो मोना जानो बरिया जायगा थान्दा हात मोजां गानबाथाय थास जाया मबाइला ओमफ्राय बरिया मोजां जायगायाव सफैलायबाय जोङो वा वाटारफल बायदि दं नै माबा खालामनाय कारेन्टजों मासि मोजां नुदों नै जायगाखौ आयो गोजांनाया बिराद गोजांबाय आङो ओमफ्राय हात मोजां गानबाथाय माबा थांनो राइट ना लेफ्ट थांगोन ना राइट थांनो एखेसो राइटजों ओंखारनो हायो लेफ्टजों ओंखारनो हायो लेफ्टजों ओंखारसिगोन ओरैबो थाबायग्रा दं नामा सिनै बेरायजायोदां एसे स्रां सिङाव फैनायबा साबसिन नुगौमोन ना जोंखौ भिउफोरखौ ना दहाय थांबाबाय हो लामा गेजेराव खेबनो नामा आंखौ मोनसे आंनाव लाजोबनो हानाय नंला आं गासिबो आद्रा जाजोब्बाय नै खेबनायानो गोजौनिफ्राय बिदिनो हरनाय भिउखौहाय लकेसनाव सफैथारनायनि उनाव मन्दिर सिङाव हाबला आङो जुथा खुलाय मालाय बाथारबाय हागोन बेयाव थाबायनो
गावलाबायजासै गिलाङो बि केयारफुल जाखाबाय फट' लागोन दा फट' लागोन ओरैनो बेयाव फिदिंग्रा दं मैयानि फिदिंग्राया बेसोमोन जों भिडिअ'आव नायनाया मेंबाय आं भिडिअखौ बन्द' खालामसै बाजिबाय बेखौ फिथिं मोनानै मा होनदों एखेबो बुद्धआनो होनलाय मा बिबार बिदि साइज बारदों फुजाग्रा गोजा जाग्रा ना माजा जाखो ओरैबो गामि दङ ना बै हाजोआव एखेयानोलाय बैनि बुद्ध बायदियानो एसे गोजौआव दं र' गाहायाव नाहरबासो मिन्थिगोन र' ओरै नाहरने बेसे गोजौआव दंफैयो जोङो गारिजों थागोन ना लामाखौ नुफेरा ओरैबायदि मोजां मोजां बानायखायो मालाय सिङाव नायनाय नायसै दा केमेरा एलाउड गैया दां सिङाव माबा होनाय दंखाजोबो हनै मेवदों होनना एसे मेवो पास हाबजेननायाव एसे मेवनाय बायदि मोनदोंमोन आथिंफोरनि दा गासैखौबो थाबायनाय